Welcome back to my YouTube channel Bodo Kalyanmix YouTube channel नोंथांमोनखौ दिनैनि गोदान मोनसे भिडिअ बरायनाय बावहरनाय थाबाय नोंथांमोना जुदि दिनैनि भिडिअखौ नायनो इन्टारेस्टेड बा नोंथांमोना दिनैनि भिडिअखौ नायलांनो हासिगोन आरो जुदि नोंथांमोना नायनो गोसो गैया बे भिडिअखौ स्किप खालामनानै नोंथांमोना गुबुन भिडिअखौ नायनानै थानो हासिगोन फैदो दिनैनि भिडिअखौ नायलांदोनि दिनैनि भिडिअआ जादों फागुना थांलायबाय भिडिअनि कभार संनि बेयो जाबाय बिहाइन्ड द सिन नोंथांमोना जुदि दाबो बे भिडिअखौ नायाखै आं डिसक्रिप्शनाव गाहायाव लिंक होनाय जादों नोंथांमोना बेखौ थुनानै नायहैबानो जाबाय जोबोर हार्ड वर्क खालामनाय जायो वेलकाम बैक टू माय यूट्यूब चैनल बोडो कल्यानमिक्स यूट्यूब चैनलाव नोंथांमोनखौ दिनैनि गोदान मोनसे भिडिअ बरायनाय बावहरनाय थाबाय दिनै नै बिहाइन्ड द सिन नोंथांमोना नायलांनो हासिगोन नै एसिस्टेन्ट डाइरेक्टर बिथाङा एसिस्टेन्ट डाइरेक्टर फुख्रिबारिया जायफ्रानोखि दिनै आंनि भिडिअखौ दिनै फार्स्ट टाइम नायदों नोंथांमोना जेन लाइक शेयार एन्ड साबस्क्राइब खालामो ओमफ्राय फागुना थांलायबाय बे कभार भिडिअखौ जुदि नायाखैब्ला आं डिसक्रिप्शनाव लिंक होनाय जादों नोंथांमोना जेन बे भिडिअखौबो थांनानै नायहैयो ओमफ्राय नोंथांमोना जुदि माबायदि मोन्दों बेखौ कमेन्ट सेक्सनाव लिरनानै हर ओमफ्राय एसे भिउफोरा बांनाय बायदि नोंथांमोना अलप शेयार खालामनानै हो मानोना जोबोर हार्ड वर्क खालामनाय जायो बेनिखायनो नोंथांमोना जेन बेबायदिनो सापर्ट होबाय थायो Sampai bar. Action. Ayo. Ada kasih dong. Oh, bar sampai. Go. Tiga menit. Korea. Kamera nanti. Go. Kamera ini ya. ओमफ्राय नै सोरनिबा मैसोआ फुख्रियाव दुगैनानै दंमोन नै पुरा गद'खौल' देखनानै दंमोन दसेनि थाखाय पेकआप जाबाय जोंना ओमफ्राय जानाय लोंनाय हाबाफारि मा लाबोदों Mama, si Mirinda, Sata mah. क्या लेकर आए हो सारे लिंग नहीं बुझते oh isi film nang karo खाना पीना Anunya, baik warna kelas ya. खाना पीना मजा ini aru nabla pina ada मजा वो nama cadul ba orange nabi usta ada aku main lah saya tuh itu na tanah bulu oh ma खाना पीना तैयार चला sini oh my god gila so lai zalima ओमफ्राय माखासे सुट लाखांनानै जों एसे जिरायबाय जानाय लोंनाय जाबाय जों एसे मिरिन्दा लोंबाय ओमफ्राय पराठा ओमफ्राय बेबायदिनो सुबजिजों बेबायदिनो जाबाय आरो बोथोराबो दोमैलो जादोंमोन बे सानाव ओमफ्राय बेबायदिनो जायै लोंनो फैबाय आरो जों बिदिनो लामा सेरजों थांबाय थानाय मानसिफोरा जोंखौ मा खालायदों इसोर बिदिनो सानगासिनोमोन आरो बे सानावहाय माबा लाइन सिमारनाव फैनाय बायदिसो मोन्दों खोमा जा नायलांखायोना ओमफ्राय जा बक्सखौ आं
बे बक्स फिसाखौ जि दामनानै होबाय आं ओमफ्राय मोसानो दोनथिबाय आरो मा बे सानाव जेन रावबो जेबो साना होननानै ओमफ्राय बेबायदिनो खस्थ' खालामगासिनो दङ नोंथांमोना जेन इयुन समफ्रावबो बेबायदिनो खालाय सापर्ट होबाय थायो जेन गासिबो मोनबोबाय Hai seperti je बेबादिसो जानांगौ कालारिंनि भिडिअआ नाथाय आंना मबाइलानो गेसाव क्वालिटियानो मोजां नङा माब्लासो लानो हागोन स्पेसियेल थेंक्स फर आंखौ बेबायदि सापर्ट खालामनानै हेल्प खालामनायनि थाखाय बेयाव आंखौ जायफोरा हेल्प खालामदों Cut. Sensiri, sensiri. Hateng. Ho. Kredo. La ho. Bisa na to. Bisa sih nak. Musik. बहुत मेहनत कर रही है फिर भी ज़्यादा व्यू नहीं होता है ओ फागुन थांलायबाय टेक्टाराबो थांलायबाय क्या बात हा मा होनो माबि गैया बेसे हांदों ओमफ्राय नै जोंनि गारि ड्राइभारा जोंनिथिं बेखौ पिलपिलिसो बुङो नोंसोरनिथिंजाय मा बुङो कमेन्ट सेक्सनाव लिरनानै हर ओमफ्राय जों बेबायदिनो माखासे शट लानानै फार्स्ट डे खालि जों फैबाय आरो ओमफ्राय नेक्स्ट डे फाइनालि আহিপালো सेन बागान ओमफ्राय नै फाइनालि जोङो सान्तिपारानि मोनसे सेन बागानाव जोङो सफैबाय सानसेयावनो जाया आरो मोजां कभार भिडिअ जानो थाखायबो हार्डवर्क खालामनांगौ सानसे साननै सानथाम बेबायदिनो लायो आरो मा मोजां कभार भिडिअ जानो थाखाय ओमफ्राय नै सफैलायबाय जोंहा साहा बागानाव माखासे बेवहायबो माखासे सुट लाबाय आरो इदिनो स्पेसियेलि थेंक्स जोंनि पिलपिलि ड्राइभार अखा हानानै जा लामाया गाज्रि जाखादोंमोन हा गोदान गारनाय नालाय रेल लामानि खाथिनिया बे हा गोजाया ओंखायनो जा खस्थ' जादोंमोन थेवबाबो लांदों स्पेसियेल थेंक्स दै जोब्बाय दिनैनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय आंनि गोसो गोरबोनिफ्राय जोबोर साबायखर जासिहरबाय थेंक्स फर वाचिं आरो जायफोरानोखि दासिमबो बे कभार भिडिअखौ नायाखै आं डिसक्रिप्शनाव लिंकखौ होनाय जादों जेन नोंथांमोना बेयाव थांनानै थुनानै नायहैबानो जाबाय आरो माबादि मोन्दों बेखौ कमेन्ट सेक्सनाव लिरनानै हरबानो जाबाय आरो नोंथांमोना जेन एसे अननानै जेन भिउ फैनाय बायदि एसे शेयार खालामनानै होयो मानोना हार्डवर्कनि बेसेना होमबासो थायो होननाय बायदि आरो बेबायदिनो होमबासो जोंहाबो एसे मोजां नाङो ओंखायनो नोंथांमोना जेन शेयार खालामनानै होयो थेंक्स